खुलुमबाय आंनि अनजालु अनजालि नानिमोन बाबुमोन बयनिसिमबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय आं बयनोबो बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि सानखौ दिनै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव क'क्राझार चिरां आरो बाक्सा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव दिनै नेनानै दङमोन। दिनै डिसेम्बर दिनैनि साना मोनसे बेसेन गोसा सान दंमोन। दिनैहाय सोरबाया रंजागोन दिनै सोरबाया गाबगोन। नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला आंनि भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायलांदो अब्ला नोंथांमोना मिथिगोन आरो गासैखौबो नुलांजोबगोन।
जिंदाबाद